मानास हादरारि हाग्रामायाव मोनसे दुखुनांथाव जाथाय। बाउन्डारि मोब्लिब ताराव नांनानै मासे मैदेरनि जिउ खहा। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय मानास हादरारि हाग्रामानि भुयापारा रेन्ज गरायबारि गामिनि फेन्सिं बाउन्डारियाव मोब्लिब नांनानै मासे हाग्रानि मैदेरनि जिउ खहा। मैदेरा मोब्लिब नांनानै शर्ट जानायनि जाहोनाव जायगायावनो जिउ गोमायो। मिथिनो मोननाय बादिब्ला हाग्रानि मैदेरा हरनि समाव आदार नागिरनानै ओंखारबोनाय समाव फेन्सिं बाउन्डारियाव मोब्लिब नांनानै शर्ट जानानै जिउ गोमादों होननानै खौराङाव मोननाय जादों। जिउ गोमानाय मैदेरा बुन्दिमोन। मैदेर मासे थैनाया हादरारि मानास हाग्रामानि मोनसे गेदेर खहा। बेनिखायनो माहारियारि मानास हाग्रामानि जिब जुनारनि सावस्रि फाहामगिरि डक्टर प्रभात बसुमतारिया माबोरैहाय बे जाब्रबथाया जाखो होननानै जोबोर दुखु मोननाय फोरमायदों। मानोना फेन्सिं बाउन्डारियाव मोब्लिबखौ जिब जुनारनि खहानि थाखाय बानायाखै, बेखौ जाहाथे हाग्रानि जिब जुनारफोरा हाग्रानिफ्राय ओंखारबोनानै सुबुं माहारिनि खहा खालामा आरो लोगोसे हाग्रानि जिब जुनारफोरनि रैखाथिनि थाखायसो फेन्सिं बाउन्डारिखौ बानायनाय जादोंमोन होननानै फोरमायदों। लोगोसे डक्टर प्रभात बसुमतारिया बुंबावदों दि मैदेरनि देहाखौ पस्टमर्टेम खालामनानै नायबावगोन माबाफोर मोनजाबायनानै थैदों ना मोब्लिब नांनानै थैमारदों रोखा खालामनो थाखाय। स्पटत मैं चालू यू कारेन्ट शर्ट इलेक्ट्रिक कारेन्ट माने सोलार फेन्सिंग शर्ट बोली कब पारे यू आम जी फेन्सिंग दिया आसिल राति इतना जी चालू आम माने जी आम फुरत आम ये बार्निंग माने पूरा सीन पाइसो यू बार्निंगे है इलेक्ट्रिक बार्निंग हले हम सोलार फेन्सिंग बार्निंग हलेও यू माने तार लगत पूरा खाई कारण आम कनफार्म कर आन्डार भुयापारा रेन्ज यू करैबारी गाँवर सम्मुखत यू बाउंडारी साउदार्न बाउंडारी हाथी तो माइकी हाथी डांगर माइकी हाथी एडाल तो राति ओलाई बाहर जाबले तार मैं आम जी टाना आसे ताते घटना तो दुख लगा घटना यू आम भाबा नासिलो आम फेन्सिंग तो कोनो एनिमेलक आम क्षति करार कारण दिया ना एनिमेल तो जाते आम बाहर ओलाई যাব নোৱাৰে तार कारण फेन्सिंगर व्यवस्था करा और फेन्सिंग आम यू जगह मात्र ना बहुत जगहते आसे आम माने यू प्रोटेक्शन फेन्सिंगर द्वारा बहुत जगह प्रोटेक्शन हाथीर ह्यूमेन इलेवेंट कनफ्लिक्ट आम माने कमाइसिलो किन्तु यू इन्सिडेंट्स तो केनेके हल यू आम एतिया फेन्सिंग तो आम चेक करिब लागिब ताते भल्टेज किजानि बेसि आइसिल किबा कारणत माने मेसिनर कथा भल्टेज आप डाउन होवार पिछतो यू केतियाबा किबा हब पारे बारिषार दिन कबात शर्ट हो आसिल किजानि ताते भल्टेज अलप बेसि आहि गल शर्ट लागि गल एटु घटना रहिसे आरो तो यू जुने खेती करছিল हि दिছিল हिटु बेलेग एनालाइजार लगाइছে हि तार कन्भार्ट कारेन्टটো एसिर পৰা दिसि ना कि এনেকা कन्भार्ट কৰি তো বনাইছে কিন্তু আমাৰ এটো কোনো কিবা কৰা নাই এটো আমি জাস্ট আমাৰ মানে प्रोटेक्शनर कारण जाते एनिमेल तो बाहर যাব নোৱাৰে সেইটো কাৰণে আমি खेती बतर मुखते ओलाई एनेक ओलाई থাকে माजे समय सोलार फेन्सिंग फांगी ओलाई আজি मात्र নহয় बहुत जगहते ओलाइए থাকে एटु खाद्यर सन्तानत आহি এটা কি কাম আছে আপনার এতিয়া আমাৰ পোস্টমर्टेम আমি ৰিপৰ্ট কৰিব লাগিব হয়দাৰ ইট ইজ আমি কাৰেণ্টত মৰছে না অন্য কিবা এটা বেমাৰত মৰব পাৰে সেইটো আমি এতিয়া পোস্টমर्टेम আমি কৰিম।